जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ सासे गेदेमा सुबुंनो गथायनो साखाफारा जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो एबसुआ। बोसोरफ्रोमबो बे माननि बान्थाखौ सायख'जानाय गेदेमा सुबुंफोरनो होबाय थानाय बादिनो 2022 नि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ होनो थाखाय सासे गेदेमा सुबुंनि मुंखौ सायख'नाय जाबाय। ट्रास्टनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ बे खेबाव गागि खौरांगिरि, लिरगिरि आरो सुबुं मोनथायनि मावफारि फालागुमि सायनाथनो गथायगोन। बे माननि बान्थाखौ फैगौ 20 नभेम्बराव क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो एबसुआ गथायनानै होगोन। केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मनि मासि सामलायनाय आरो आसामनि रायजोआरि फोसावदिं सामलायगिरि डक्टर समुद्र गुप्ता कासायापनि गाहाय आलासि महरै आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बेखेवगिरि महरै बाहागो लानायाव जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायनानै होगोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि हाबाफारि बादिब्ला जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था गथायनाय हाबाफारिया फैगौ 20 नभेम्बरनि फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ सासे गेदेमा सुबुंनो गथायनो साखाफारा जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो एबसुआ। बोसोरफ्रोमबो बे माननि बान्थाखौ सायख'जानाय गेदेमा सुबुंफोरनो होबाय थानाय बादिनो 2022 नि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ होनो थाखाय सासे गेदेमा सुबुंनि मुंखौ सायख'नाय जाबाय। ट्रास्टनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ बे खेबाव गागि खौरांगिरि, लिरगिरि आरो सुबुं मोनथायनि मावफारि फालागुमि सायनाथनो गथायगोन। बे माननि बान्थाखौ फैगौ 20 नभेम्बराव क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो एबसुआ गथायनानै होगोन। केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मनि मासि सामलायनाय आरो आसामनि रायजोआरि फोसावदिं सामलायगिरि डक्टर समुद्र गुप्ता कासायापनि गाहाय आलासि महरै आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बेखेवगिरि महरै बाहागो लानायाव जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायनानै होगोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि हाबाफारि बादिब्ला जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था गथायनाय हाबाफारिया फैगौ 20 नभेम्बरनि फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेनगोन।